गुड मर्निं लोगोफोर। जा सिखारदों, मोखां सुदों, नोंसोरजों रायलायदों आरोना लोगोफोर। अखा हादों दिनै लोगोफोर, बिराद मोजां बोथोरा गुसुनो। आंनि बिजावजालिमोन फैगासिनो दं आरोना, अखा सिजाबोजोब्बाय बेसेरा। माने फिसाजोखौ हस्टेलाव दोनोना क'क्राझारावनो, ओमफ्राय नायनो फैदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा जोङो ओंखाम जालांनो होन्दों, ओमफ्राय नायनोसै लोगोफोर नोंसोरजों लोगोसे आं मा मा शेयार खालामलांनो हायो दिनैनि भिडिअखौ, अन्नानै जोबजासिम नायलांदोलाय आरोना। खानायखौबो नायदो माबायदि मागुर दारि बायदि थिया थिया जाजोब्बाय लोगोफोर। जायफ्रा बिमा जायो बिसोर बुजिगोन आरोना बे खानाया मानो गयो, मानो बिदि जायो लोगोफोर। थिया थिया जाजोब्बाय नै र' बिमा जाबादि मा मा महर जालाङो। ओरैबो साइस गैखाया गैनाया, थेवबो नायलाय मा बिदि जादेरलायबावबाय आरोना लोगोफोर। मागुर दारि सिंगि दारि। मालायना बिमा जाबाबो मालाय खानाय थानायफ्रा गवा लोगोफोर। ओमफ्राय आंना नै राजा जन्म जाखांनायनि उनाव खानायानो ओरैबायदि गदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै माबा जाजोब्बाय, थिया थिया जाजोब्बाय। मुलि जानानै मोजां मोनबाय, हरसेयावनो मोजां जाबाय आरोना। खामानि होथारदों मुलिया लोगोफोर। गेलेगासिनो दङ नै, दुस्थ' जाफिनसैलाय। एसे एसे हागासिनो दं नै लोगोफोर अखाया दाबो। दिनै बिराद सान्थि मोनदों आरोना थान्दानो। मालायनि मोदोम लांनो फैदों आं, मालायनि मोदोम लोगोफोर, मालायनि मोदोम। ओंख्रिया सबाय जहल जागोन आरोना लोगोफोर। ओइ सिटि मार, सिटि मार। आंना हेल्पारफोरा नै मोजांथार, लोमजानाय गाबाय नालाय जालायबाय बेफोरनोसै आरो सिथिं सिथा। जोंनि न' मालिक आब'आ नैबेखौ नारजिजों एंखुर संदों आरोना। केमेरायाव बोरैबा नुदों लोगोफोर, ओमफ्राय मोजां कालार जादों आरोना। एसे जानानै नायनांगौ लोगोफोर। मालाय आब'आ बिराद गोथाव गोथाव संथारोहाय लोगोफोर, बोरैबा गोथाव गोथाव दा मिलौलायथारो आरोना। दाखालिबो अनला ओंख्रि हरदोंमोन आंनो आब'आ, ओमफ्राय जा जि गोथाव मोनबाय आरोना लोगोफोर। मालाय एखे जोसा माइरंजोंसो संलायथारो, बोरैबा गोथाव मिलौ होलायलायथारो। आंनाथ' मखस्थ'सो आरोना लोगोफोर, ओरैनोसो आंना। जा गोथाव संखायो बोरैबा आब'आ, ना गोरान होलायलायथारदों मालाय। थांबाय नै बिजावजालिया जोंना, बिजावजालियाथ' थांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै फाफिया माबा मोनबोगौदां होननानै फैबावदों आंनि न'आव, माबा मोनगौबा होननानै फैबावदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनै ओमफ्राय जेबो गैया। माबा आलासि फैनायनि ओइ साराय गोदिखौ हुस्लिनो मोनगोन नामा सानना फैदोंमोन आं, गैया आं। न'आवनो सोआसै आङो, न'आवनो सोआसै आं लोगोफोर बेखौ दिनै बेयावनो जिरायनानै ओरै थांहरफिनसै आङो। खम नङा हायलुरियाबो गोबोरनिसो जाम्बिबि नुयो, जाम्बि नङा बियो। ओमफ्राय मोनसे खोथा दहाय एसे डाइलग होनो सानदोंमोन आं लोगोफोर, ओमफ्राय मालाबा होनोसै, दिनै होथ'ला आरोना। नङाहाय, आंहा गामिनि फैनायखौसो लोगो हमफैदों, बिबोनांमोन फैदोंमोन नालाय, एसे आंहाबो लेना देना दंना, ओंखायनो फैदों आङो। बिराद गाज्रि एरना होयो आंखौ, रेकर्डखौ गाज्रि खालामना होयो। लामायाव मोजांथार ससे स्राय। जेबो नङा दे लोगोफोर, आं ओरैनोसो इन्टारेस्ट खालामबाय थायो आरोना। जों बिदि नङा, सानैजों रायलायलायबाय थायो जों, जेबो नङा आरोना लोगोफोर दे, जेबो साना जों एदावलायनायखौ ओरैनो। बेखौ आङो सानफ्रामबो एदावबाय थाखायो, ओमफ्राय रागा फोजोङो आरोना लोगोफोर। फनावलाय फनाव। फनावबो। गावदांमोन बायदिसो। फनावबो फनखा आरोना, बुंनांला लोगोफोर। गावदांमोन बायदिसो। ओमफ्राय बिराद साफा नुदों माथो दिनै नोंखौ, बिराद मोजां नुखादों। आं हनै गुफुरखासोमोनहाय। साफाखा, आंखौ दिनै जि गाज्रि नुलायबाय आरोना आंहा दिनै। निलमाजों फुख'ना फैखादां। दाखालि नोंखौ माने गोसोम नुनायखाय नों रागा जोंलायबाय, ओमफ्राय आंहा दिनै आंखौ आं गाज्रि नुलायसैलाय, आं गाज्रि नुलायसै आरो लायना बिराद साइस नुदोंथ' नोंखौ दिनै। निलमाजों फुख'ना फैखादों, नों बारा आंखौ सायाव लाबाय थानाङा। दे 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 दे, दोनथ'नोसै आं आरो दसे। थैगोनाय मानसि। लोगोआबो ओरै स्राय थांसिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आंहाबो बेदें आलायलायबाय आरोना, माबा फिसाजोनि स्कुलाव प्रग्राम जागोननो, ओमफ्राय माबा गाननाय जोमनाय एसे नांगौ होननायखाय ओमफ्राय थांखानोसै होननानै ओंखारबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर थाङा सानदोंमोन आरोना, मेंनायखाय बानायखाय मोनाबाबो थांनांगौ जाहैबाय लोगोफोर, उफाय गैया। दालाय दासाफोरखौ लानानै देवानिसो जाबाय आरोना बिमाया, माबा मोनसे लायनांगौबाबो थांब्रब बिमायानो। एखे बिब'आ बोनानै खोलैबावबायसो बेसेरा गावनि थाखायनो ओंखारदों टाउन थांनो बोनानैसो खोलैबावबाय आरोना साबाय बाबा थैथ बेसेरा ओरैनो देहायानो सुख गैखाया लोमजागा गोदान है साबायदां। हेलौ लोगोस दखाना हाबहैनायनि नायनाय नायनि बेयाव। वानजोब आरोना बेखौबो मोजां नुथारदोंमोन नैबेखौ पिंक कालारखौबो हाजार हाजार सेन्देल माबायदि नांगौ नै लांफैखादो लोगोफोर फुजानि गोदान सफैनो हागौ लेहेंगा বেহেঙ্গা। সব পিন্ধিব পাৰিব। ডান্সটো কৰিবই প্ৰত্যেক বছৰ যেতিয়া ডান্স জানে। প্ৰত্যেক বছৰ হ'লে বছৰে বছৰে বেলেগ বেলেগ লাগেই থাকে আৰু। একবাৰে ঘৰত থাকিলে আৰু অন্য ড্ৰেছ চুজ নকৰিব। মোজাং মোজাং ফুল গাৰ্ডত দেখিছোঁ কি হ'ল এতিয়া এই ফুলবিলাক কি হ'ল? কিয় এনেকা থৈছে এইটো ফুলবিলাক? এনেকা কিয় থৈছে? কিয় এনেকা থৈছে? বিয়া হৈছে নেকি? অঁ এই বাবা मोजां मोजां मालायफ्रा एखे थाब थाब शपिं खालामोबा जोंना नै हमथा हमथासो एखे माबा एकदम खासियाव थाबायनाय बायदिसो आरोना लोगोफोर हमथा हमथा थाथ' थाथ' आखाइ हबै हबै बुद्रु बुद्रुसो। ओइ लोगोफोर फैबाय नालाय हाबलांखानोसै आरोना दिनै फार्स्ट टाइम एम बाजार हाबलांसै दिनै फार्स्ट टाइम एम बाजाराव। जाब्रा आदारफ्रा नै बेफोरनोसै जेंगाव गाव जाबोलायथारबाय लोगोफोर मेंग्लिबायबो ना। सफैफिनबाय आङो रुमावहाय लोगोफोर मेंग्लिबोबाय आरोना एसे देरि जाबोबाय टाइम लाबोबाय आरोना लोगोफोर। स' दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'लायसिगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलांदो आरोना। स' दिनैनि भिडिअआ एसेयावनो दोनथ'लायबाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमसैलाय लोगोफोर।